बर' आयदायाव 100 नाम्बार मोननो हानाय फरायसानो 50,000 रां अनसुंथाइ होदों बिक्रम दैमारि। गावनि आंगो बियाब आरो गामि खाथियावनो बेबायदि फरायसा ओंखारनो हानायखौ बरायदों बिक्रम दैमारिया। मिथिसार बर'आ Hslc आनजाद 2022 नि फिथाइयाव बर' आयदायाव 100 नाम्बार आवग्रिनो हादों। बर' आयदायाव 100 नाम्बार मोननाय फरायसानो बिक्रम दैमारिया 50,000 राङारि अनसुंथाइ होयो। बेयाव 50,000 दङ दे। मो एडमिसन लागोन। खालामगोन आं दे। डिमाकुसि उपेन्द्र नेशनेल सोलोंसालिनि फरायसा मिथिसार बर'नो बर' आयदायाव 100 नाम्बार लाखिनो हानायनि थाखाय गोसो थुलुंगाखां बान्था होदों बिक्रम दैमारिया। उदालगुरि जिल्ला डिमाकुसि उपेन्द्र नेशनेल सोलोंसालिनिफ्राय सिमालागुरि गामिनि थागिबि बाफन बर' आरो अनजालि बर'नि फिसाज्ला मिथिसार बर'आ बे बोसोरनि Hslc आनजाद 2022 नि फिथाइयाव बर' आयदायाव 100 नाम्बार आवग्रिनो हायो। भेरगाव बियाबनि Hslc नि मासिगिरि बिक्रम दैमारिया गावनि आंगो बियाब आरो गामि खाथिनि फरायसाया ओनसोलाव गोग्गाथाव आरो गोजोननाय लाबोनो हानायखौ गोसो खुसियै बरायहैदों। लोगोसे बिक्रम दैमारिया गावनि अननायजों 50,000 रां अनसुंथाइबो होयो फरायसा मिथिसार बर'नो। दिनै आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बोर्ड डिविजन 1 जों खुंजानाय थाखो 10 नि जोबथा आनजादनि फिथाइखौ फोसावो। रायजो नाङै जेरावबो गोजोननाय आरो गोग्गानाय जावरिखांदों। बेबायदिनो उदालगुरि जिल्ला डिमाकुसि उपेन्द्र नेशनेल सोलोंसालिनिफ्राय मिथिसार बर'आ बिमा राव एबा बर' आयदायाव 100 आव 100 नाम्बार लाखिनो हाना ओनसोलाव गोग्गानाय लाबोयो। मिथिसार बर'आ गासै आयदायाव 391 नाम्बार लाना 65 जौखोन्दो मोननानै थाखो 10 नि जोबथा आनजादखौ सेथि मासियाव उथ्रिसार जायो। फैबाय थानाय इयुनावबो बेबायदिनो ओनसोलनि मुं लाखिनो हाथों आरो अराय दावगालांबाय थानो हालांबाय थाथों होनना दैमारिया गावनि बरायनायखौ लानानै ओरैबायदि फोरमायो। जोङो बयबो नुदों डिमाकुसिनि सासे फरायसा जोंनि बड' ML आयदायाव 100 जौखोन्दो नाम्बार लानानै बिथाङा दिनै जोंनि ओनसोलखौ गासै BTC खौनो आरो बे जोंनि भेरगाव बियाबखौ गोग्गानाय लाबोदों। बे फंबायनि मुङानो जाहैबाय जोंहा मिथिसार बर' बापन आरो अनजालि बर'नि बिसाज्ला। बे फंबायखौ जों दिनै बरायनो फैदों आरो बरायनायजों लोगोसे बिथांनि इयुना जेन आरो गोजौनिफ्राय गोजौ फारसे थांनो हायो बेनि थाखाय इसोरनियाव जोङो निश्चय आरज गाबगोन। आरो बिथाङा ओरैबायदि लिरबाय जायखौ दिनै फोरोंगिरिफ्रा जायफ्रा बिनि लिरनायखौ नायदों, बहिफोरखौ नायदों, दाननो हायै मोनसे अबस्था आरो बिराद मोनसे मोजां टप दिनै 100 आव 100 खोन्दो लिरनो हानाया एसेबां गोरलै नङा। मोनफ्रोमथिंबो नङा होमबा मोनफ्रोमथिंबो लिरनाय माने गालांजायै बेबायदि मोनसे लिरदों जोंहा मिथिसार फंबाया। बेनि थाखाय जों आङो सासे BTC निनो बा बे भेरगाव बियाबनि Hslc चेयारमेन जानानै बिथांखौ बरायदों आरो आशीर्बाद खालामदों आरो बिथांनि मुङै जा आं 50,000 बान्था होदों बिनि थाखाय बे खोब खम बिनि फरायनाय जिबनाव आरो नांबावगौ। आरो जोंहा BTC सरकारनिफ्राय जाबायदि टप 10 फोरनो होनांगौ बेखौहाय होलांगोन आरो मोनगोन मिजिंथिदों फंबाय। आं नोंखौ जोबोद साबायखर होयो। नोंनि इयुन जिबना मोजां जालांगोन। लोगोसे जोंहा बा UN एकाडेमि डिमाकुसि बिथांमोननि स्कुलावनो फरायसालियावनो फरायनानै बिथाङा बे टप 10 बा बान्थाखौ मोननो मा होनना बुङो 100 आव 100 लिरनो हानाय मोनसे सोलोंथाइनि सुबिदाखौ मोनदों। जोंहा बिथां सारा प्रिन्सिपाल आरो अनसुमा बसुमतारी आरो दयाराम बर' जोंहा प्रिन्सिपाल अनसुमा बसुमतारिया जोंहा ML साबजेक्टनि फोरोंगिरि। दा बिथांमोना साफ्रोमबो फोरोंगिरि जोङो फोरोंगिरिफोरखौ साबायखर होदों। बिथांमोननि आदराव बिथांमोननि गाइडआव
निश्चय फंबाया फल' खालामबाय आरो मानिबाय आरो बेबायदिनो आरो गोबां पास जानो हादों नङा होमबा गोबां पास जानो हादों दा जोङो फंबायखौ 100 जौखोन्दो लानो हानायनि थाखाय जों बरायदों आरो इयुनावबो आं हेफाजाब होलांगोन नोङो आरो गोजौ फारसे थांनांगौ जोंनि बे बिटिसिखौ जोंनि बे फेरगाव बियाबखौ जौगाहोनांगौ दे आरो आङो बे फेरगाव बियाबनि थाखाय गोग्गानाय लाबोनायनि थाखाय आङो फंबायखौ बरायनो फैदों आरो जा आं फिसा अनसुंथाइ 50,000 आं बिथांनो बेखौ होनाय जाबाय बिथाङा बे फरायनायाव बेखौ जेन एसेब्लाबो सहाय जानाय बायदि लोगोसे आङो फोरोंगिरिफोरखौबो साबायखर बावनानै आङो आंनि बे फिसा साबायखर बावनायखौ आं बिसेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों